हाग्रा बिफाननि रुनिकाटा रेन्जनि मावथिफ्रा हाग्रानि मैदेर फिसा दैयाव गोजावनानै फैनायखौ आइफवालि दालाङाव बोखांनो हादों। दिनै फुंबिलि समावनो चिरां जिल्लानि आइदियाव से खावसे दानसो जानाय हाग्रानि मैदेर फिसाया गोजावनानै फैनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि रुनिकाटा रेन्जनि मावथिफ्रा आइफवालि दालाङाव बोखांनो हायो। हाग्रानि मैदेर फिसाखौ हाग्रा बिफाना रुनिकाटा रेन्जआव दोननानै जोथोन लानायजों लोगोसे फाहामथायनि राहा खालामो। बे हाग्रानि मैदेर फिसा दैयाव गोजावबोनायनि सोमोन्दै चिरां जिल्लानि DFO कुन्जन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दा भुटान हाजोआव अखाया बारा हानायखाय दैमाया देरदों आइ दैमाया। बे आइ दैमाखौ बारनो नागिरनायाव मोनाबिलि बे पिकनिक स्पट एरियानि जागोन बे एरियाजों बारनो नाजादोंमोन खोमा। बिमाया बारलांबाय दैमाखौ, नाथाय फिसाया माने गोजावनानै आइफवालि दालाङाव थाबथाफैबाय आरोखि। दा जोङो फुंनि बेलायाव खबर मोननाय लोगो लोगो जोङो रेस्किउ टिम मोनसे थांनानै बेखौ रेस्किउ खालामनानै लाबोबाय। रुनिकाटा रेन्जआव दा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं। जोङो बेखौ बिमाजों हगार हरफिननो थाखाय जोङो सेस्था खालामगोन। नाथाय मोनाब्ला बेबादि थासारि फैयाब्ला जोङो माने मानासावनो बेखौ रेस्किउ सेन्टार मोनसे दङ, बाहाय दोनहैनाय जागोन आरोखि। दा अबस्थाया माबायदि जायो? दाथ' बियो खोब गोरलै बैसोनि 1.5 माससोल' जागोन आरोखि। दा बे अबस्थायाव माने बेयो लोरबां दङ। दैजों गोजावनानै फैनाय बे दैजों बाला हाब्रु बेफोरखौ मोनलोंनाय ना, एसे डायरिया टाइपनि जादों आरोखि। दा बेखौ डक्टरा ट्रिटमेन्ट खालामबाय। दा बे स्ट्रेंआ एसे फैफिनब्लानो जोङो माने बेखौ हयथ' बिमाजों हगार हरफिननाय नङाबा मानास रेस्किउ सेन्टाराव दोनहैनाय बे बेब'स्थाखौ जों लागोन आरोखि। मैदेर फिसाखौ गबोदों दालांनि सिगाङाव होननानै दैबानानि सायावनो मैदेर फिसा होननानै जानोसै। माने थौलेबो जालाङो, गावखौबो फिनलाय लांबाय नै गसंबायना मेंग्लिखाबायलै इयो ने। सोर मैदेर फिसा नायग्रा गोजा बिसोरो हनै मानसिफ्रा। जाबाय मैदेर फिसा मानसिसो, मैदेर फालो बिमा गोनाङाव फिसा दङबा मानसि खादेरबोयो गिदिर जानो। खेबबाय दाना माबायसो दानि उनाव दा थांफै सेलफि लाफैदो खाथियाव। केमेरायाव गावारि फट'थ' नामा? नांबावो जाबाय नांबावो नामा? हरै बिदिनो होबाय दे। दांदो